हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नाय दिनै आबसुनि सायावसो रायलायगोन सिम्पल खोथा डिसकास खालामगोन गाज्रि मोननानै लाब गैया आबसु दैदेनगिरि आरो नेताफोर नोंथांमोनहा प्राइम मिनिस्टार अफ इंडिया प्रेसिडेंट अफ इंडियानो दिल्लीयाव माबायदि मेमोरेन्डाम गैयामोन नोंथांमोना नै दाखालि रिसेन्टलि हर गेजेराव अखा फ्रि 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 हाबाय थानाय समाव जोंहा BTC आव MLA सीट 15टा सीट जोंहा मोननो हाबाय होननानै नोंथांमोना बुंदोंमोन ओके नो प्रब्लेम नोंथांमोना वेलकाम खालामदों बरायदों जों जेरैबायदि लुगैदोंमोन क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा समस्तिखौ एबा कन्स्टिट्युएन्सिखौ जोङो बे एखेयैनो थानायखौ जोङो लुबैयो आरो जों जेरैबायदि हास्थायदों एरैबायदिनो जों मोननो हाबाय होननानै आबसुनि दैदेनगिरि आरो नेताफ्रा एबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बुन्था फाख्राफ्रा बमा गावनानै हरसे अखा हानायाव रंजादों बे बुन्था फाख्राफ्रा मा मोनथिनायनि A to Z जेबो मोनथिया व्हाट इज डिलिमिटेशन व्हाट इज द मीनिंग अफ डिलिमिटेशन बिनि सोमोन्दै बिथांमोना A to Z जेबो मोनथिया थेवबो बिथांमोना मोनथिया गारा विदाउट नयिं बिथांमोना हरसे बमा गावदों प्रमद बर' लं लिभनो जै बिटिआरनि होननानै बुंदों हरसे बमा गावदों अखा हानायाव सिजालायनानै बे सिजाल फाख्राफ्रा बबे गुदुङाव दं बिसोरलाय मा रोंगौ बिसोरलाय दिनैनि दिनाव जुदि नोंसोरो मोजां जाथिनि सानग्राब्ला बे डिलिमिटेशननि सायाव बे उदालगुरिनि जि लकसभा जि कन्स्टिट्युएन्सि बे दिनै दरंआव थांबाय बेखौ जोङो मालाबाबो जोङो मानिनानै लानो हाया होननानै नोंथांमोना जुदि दम दङब्ला उइथिन 24 आवार्सनि गेजेराव डेम'क्रेटिकेलि धरना खालाम अब्ला रायजो राजाफ्राबो सापर्ट खालामगोन आदारवाइज जुदि नोंथांमोना बाव साइलेन्टलि जुदि जिरायनानै थायोब्ला नोंथांमोनखौ रावबो फोथायनाय नङा आरो नोंथांमोनखौ अलरेडि रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव रावबो मोजां मोनखाला बिकज नोंथांमोना ओरैबायदि माने सेल्फिश रायजो राजाफोरखौ थगायनो नाजायो अलवेज एन्ड एभ्रि डे स' ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बखियो रावबो बखियामोन सिगां नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोना मानोथो इसिबां पलिटिक्स मानो खालामनांगौ जाखो बर' हारिनि जुदि नोंथांमोना साफा साफा जुदि गोख्रों दैदेनगिरि जाबायब्ला मोजाङै इनिशिएटिभ लानानै खामानि मावदो आबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा बरायदोंमोन वेलकाम खालामदों बिथांमोना बे ड्राफ्टखौ नायदोंना नायाखै बिनि सायाव गुवारै ब्रडलि डिसकास खालामदोंना खालामाखै बेखौ मोजां एनालाइज खालामनानै नायदोंना नायाखै जोंनि थाखाय एक्सेप्टेबल ना आनएक्सेप्टेबल बेखौ बिथांमोना मानो नायाखै उइदाउट स्टाडि उइदाउट थिंकिं बिथांमोना मानोथ' ससियेल मिडियायाव लेक्सार होआ जों जेरैबायदि लुगैदोंमोन जोङो बेबायदिखौनो मोननो हाबाय होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननाय फोरमायदोंमोन दिनैनि दिनाव लाजिदोंना लाजियाखै दिनैनि दिनाव नोंथांमोना जुदि लाजिदोंब्ला लाजिदों होननानै बुंनानै ला जोंना मिस्टेक जाबाय होननानै आइफोर आफाफोर जोंना मिस्टेक जाबाय जोंखौ सरि होदो होननानै ससियेल मिडियायाव बुंनानै ला मिस्टेक मावब्लाबो बिथांमोना जिन्दगिबो थैलाय उजिलाय जोंना मिस्टेक जाबाय होननानै जिन्दगिबो आबसुनि दैदेनगिरि नेताफ्रा माब्लाबाबो बुंनानै लाया बे मोनसे बिसिनि लेथ्रा सभाब बेबायदि लेथ्रा सभाबखौ गारनांगौ मिस्टेक्सखौ बयबो मावखायो ओंखायनो इंराजियाव मोनसे एग्जाम्पल दं डोंट हार्ट सामवान फर वान मिस्टेकनो गिभ देम एनादार चान्सनो माबा मोनसे जुदि मिस्टेक मावोब्ला बेखौ कनसिडारेसन होनांगौ आदारवाइज जुदि कनसिडारेसन होआब्ला बाव प्रब्लेमा जाखायो स' ओंखायनो आं नोंथांमोनखौ गुरैयै आं बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो नोंथांमोनाबो जाथिनि थाखाय खामानि मावनो फैदोंब्ला मोजाङै माव बेबायदि जानला मानला नङिखौबो नंगौ जायिखौबो जादों बुंग्रा बेबायदिखौ गार प्लिज डोंट डु लाइक दैट बेबायदि मावनो नाङा बिदिखौ रावबो मोजां मोना जोंनि बर' रायजो राजाफ्रा ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामदों बिथांमोननि खोथाया मोनसेबो लाजाया गासिबो थगायजोबनाय ओंखायनो रायजो राजाफ्राबो कनसियास जानाया मोजां लोगोफोर थेंक इउ